खुलुमबाय। मंगलबार साननि बाथौ बोसोन फोरमायनाय हाबाफारियाव जों दिनै सासे गेदेमा सुबुंखौ लोगो हमना दसे सम धोरोमनि सोमोन्दै जों सावरायनो फैदों। बिथाङानो जाहैबाय दरं जिल्ला बाथौ धोरोम आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि मानगोनां आबौ भरत चन्द्र बर' बिथांखौ जों दिनै बाथौ बिबुंसारनि जानानै गिबियाव बरायग्रोना लाबाय। खुलुमबाय आबौ। आच्छा आबौ, जों दिनै बे समाव गायसनगिरि नेहाथारि हिसाबै बै समाव जोंनि बर'फोरनि बाथौ धोरोम आफादखौ गायसननायनि सिगां जोंनि बर' माहारिफोरा एबा बे हालामनि रायजो राजाफोरा माबायदि अबस्थायाव दङमोन, माबोरै इसोर सिबिनाय खान्थिफोराखौ फालियोमोन, बेनि सोमोन्दै एसे फोरमायदो आबौआ। 1990 मायथाइयाव 85 मायथाइयावसो जादों। थारमाने गिबियाव आरो हरिसिंगायाव 1985 मायथाइयाव बेयाव माबाजेन्दों, मा होनना बुङो, जोङो गायसनजेन्दों। दा बिनि आगोलाव माने ओरैबायदि दङमोन जे गावबा गाव जाय जेखौनो इस्सा बेखौनो बे धोरोमखौनो लादोंमोन, बिखेखै हिन्दु धोरोम आरो लोगोसे ख्रिस्टियान धोरोम। बे ख्रिस्टान धोरोम हिन्दु धोरोम लायै मानसिफोरा, बे बाथौ थानाय मानसिफोरा माने सोरबा फुजिदोंमोन बिश्वहरि, सोरबा फुजिदोंमोन माबा कामाख्या, बेबायदिहै फुजियोमोन बोसोराव खेबसे। बोलि खान्थियाबो दंमोन। बैयाव खिन्थु सिजौ दंफां होननाय गैयामोन। बाथौआव सिजौ दंफाङा जायगा मोनथ'वाखैमोन। जेब्ला जोङो बेखौ माने 1985आव जों गायसनो, बेनिफ्रायसो लासै लासै फैबाय। बे फैनानै बा जों बे आसोल उद्देश्यआ जाबाय जे जोङो सिगाङाव जिहेतु जों कीर्तन हमोमोन आरो बलि होयोमोन आरो बायदि धोरोमाव बारसनदोंमोन, बेफोरनिफ्राय माबायदि होबथानो हागौ बेखौ सेस्था खालामनानै जोङो बे 1985 मायथाइयाव जों बेखौ गायसननाय जादों। आफाद महरै माबानाय जादों हरिसिंगा आन्सलिकआव। दा बे हिसाबै जोङो उनाव थाङै थाङै माने 5 बोसोरनि उनाव, अर्थात 5 बोसोरनि उनाव 1990 मायथाइयाव माने गावस्राय दरं हादाबसाखौ माने बिनि आफाद जों दानायसै। जोंनि नैबे हरिसिंगायावनो दानाय जादों, मेम्बर बस्ति गामियावनो बेखौ दानाय जाबाय आरो। दा बेयाव आंखौ नेहाथारि हिसाबै सायख'नाय जादोंमोन आरो। आबौखौ जिहेतु नेहाथारि सायख'बाय, बिदिबा आफादगिरिनि मुंखौबो एसे रायखांगोन नामा? बे समाव धनेस्वर स्वर्गियारिया बिथाङा आफादगिरि बिबानखौ लादोंमोन आरो। बिथाङा नाग्रासारानि टंलानि। दा बेनिफ्राय गायसनखांनायनि उनाव जेनेबा माबोरै फोसावनो हादोंमोन जोंनि जिल्लायाव? जोंनि जिल्लायाव जों ओरैबायदि नारा नाथा नांबाय, खिन्थु खोब जों माने अननाय मोनदोंमोन आरो। बोराय बेन्थुफोराबो एकदम माने लैहोर लैहोर फैथारदोंमोन बे समाव। आरो जों थाखा फैसानि कारणे जेबो माबायाखैमोन। आं नेहाथारि जानाय समाव बुंनो थाङोबा 1,500 ना माबाल' बोसोराव आं 1,500 फैसादो आं सलायदोंमोन आरो। बोसोरसेखौ सोलायदों आरो। जों थाखा फैसानि एसे माबा गैया, माने मटर गारिनिफ्राय एसेबां माबा गैया। जों खालि साइकेलजों थांदों, माबाजों थांदों। माने बेबायदिनो जोङो खोब खम माबायाव लाइजाम रानबाबो लाइजामखौ खुनु रखम माने फिसा कागजजोंनो बिनाव आमुक टाइमाव आमुक जायगायाव ओरै होननानै जोङो लिरदोंमोन आङो। खिन्थु बे हिसाबैनो मानसिफ्रा लैहोर लैहोर फैदोंमोन आरो। खुनु माबा खालामाखैमोन, एला खालामाखैमोन, माने बायाखैमोन आरो। बे हिसाबै ओरैबायदि अननाय मोननायाव बे जोंनि आफादा थाबैनो माने जौगाखांनो हाबाय आरो। दा बे हिसाबै जोङो जिहेतु आग्रह दङ मानसिनियाव, बे आग्रह थानायनि बिनिमयावनो बेबायदि जोंहा माने बाथौनि महरा मोनबोदों आरो। थामहिनबा सोलायनायखौ सुबुंफोरा लुबैखादोंमोन। जास्ट बेखौ दैदेनग्रा मानसि गैयिनि थाखाय बेयो सिरि जानानै दंमोन। दा दिनै बिनि उनाव जेनेबा लासै लासै गुवारनिफ्राय गुवार जालांदोंमोन। गुवारनि एकदम बुंनो थाङोबा बे दरं हादाबसा बुंबा दा अदालगुरि
बे सृष्टि जानाय लोगो लोगोनो जों प्रसार खालामनाय लोगो लोगोनो होमबासो सेन्ट्रेला माने जाखाङो आरो थारमाने डक्टर मंगल सिं हाज'वारिमोनखौ लीलाधर ब्रह्ममोनखौ जों लाबोयै माने बेयाव मिटिं गाहोदोंमोन इसोर बेयाव सोमखिखांबाय बा दरंआव ओरैबायदि जों माबाखौ दानांसिगोन दे ओरै जाहैबाय आरो मिरु हिसाबै दाहैनांसिगोन होननानै दा मंगल सिं मोनहा एसे लिड लानायसै आरो बे हिसाबै सेन्ट्रेला जानायसै अर्थात मिरु आफादा जाबाय आरो फोसाबनायाव बयबो फैबाय आरो बे माने खोब आग्रह गोसो लानानै आच्छा जेनेबा दिनै सिलभार जुबलि बारलायलांबाय जेनेबा सेन्ट्रेलावबो बारलांबाय बे आबौमोननि जि आनसलिकआव बारलांबाय जोंनि जिल्लायावबो बारलांबाय दा बे समसिम बाथौ धोरोमनि बै समाव गायसननायनि जि थांखि जि नोजोर बेखौ दिनै एसेसो जाफुंनाय बायदि मोनदों ना मोनाखै जाफुंनाय माने बहुद जाफुंदों माबोरै होनना बुंबा जेसांखिनि जों खौसेथियाव लाबोनांगौ बेखिनिया जाबाय आरो माने जों जे साब सिखोनतानि बाथ्रा फैदों बलि बायदिसिनाखौ जों बाद होनो नागिरना बेबो जाफुंबाय बुंबा इसे एला थानायाथ' बे साभाबिक खायसे मानसिनि बिसासनि बोलोआव बे माने मा होनना बुङो जोरना थादों रोजिना थादों बियो माने बेखौ अनसायनायाव दा बे हिसाबै जोङो बुंनो थाङोबा जों बहुद गोजौआव उथिदों आरो दा जोंनि मथे आरो मालायनि मथे जों खिन्था हाया आरो जों बेखौनो आखा खालामदोंमोन आरो माबाबावथों जौगाबावथों बेखौ सानदों जों बे जाबाय जेनेबा आफाद फसंनानै दासिम आफादा माबोरै हालोदाव दङ माबायदि जाजानो लुबैदोंमोन निसय बिदिनो जालांदों नङा होमबा जालांदों दानिया आफाद फसङैनि सिगाङाव बाथौ धोरोमा मोनसे गथा नङामोन बाथौ सिबियारिफोरा गावबा गाव गोसो बायदि जेनेबा इसोर सिबियोमोन दा बाथौ धोरोमखौ फोसाबखांनायनि उनाव दंखायोमोनब्ला बेखौ जों फोसाबनासो लादों नङा होमबा फोसाबखांनायनि उनाव बा दा जों बाथौ होननानै बुङोब्लानो बर'फोरनि मोनसे धोरोम होननानै मिथियो दा बेखौ बर'फोरा गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोदों सिगाङाव जेनेबा गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोदों बेखौ गेजेराव गैयामोन सिस्टेमखौ गैयामोन उनाव बेखौ आफाद महर होनानै जों बेखौ दैदेनबोदों दा बिदि समावहा बे अब्ला बर'फोरा बाथौ धोरोम सिबिनाय हिसाबै मानो बाथौ धोरोमखौ एखुथा महरै बा बाथौखौ धोरोम महर होनानै मानो सिबिबोखो बर'फोरा जेनेबा जोंनि भारत हादराव हिन्दु धोरोम होननाय दङ बे हिन्दु धोरोमजों बाथौ धोरोमा सोमोन्दो दङ ना गैया माबा आसलते बुंनो थाङोबा जों एकथिया माब्रै जाखो बा जर'खा जोंनि धोरोमा माब्रै जाखो बे जर'खा जानाय खोथाया जाबाय जोंनि गुरुफोरा हमना ला मोनसिं गुरुआनो जा आहामानो जा शिवबरायानो जा बे जोंखौ फोरोंलांनाय आरो बे बाथौ धोरोमा नेचार अर्थात नेचारजों जुगाजुग मिथिंगाजों बे मिथिंगाखौ जों गाहाम मोनो आरो बुंनो थाङोबा जोंनि बाथौ धोरोमा मिथिंगाखौ गाहाम मोननायनि जाहोनावनो दिनैबो साइन्सआव आगबारिदोंबाबो गुबुन धोरोमाव लुक धर्म जादोंबाबो खिन्थु जोंनि बाथौ धोरोम नेचार धोरोमाव आखौ हाबफैनो गोनां जायो खिन्थु जों आगोलनिफ्रायनो नेचार धोरोमाव दोङो आरो दाबो दोङो आरो बे नेचार नङाबा जेबो जाया बाथौ मिन्स माने बुंनो थाङोबा बा माने हा दै बार अर अख्रां बिनि गोथौ तत्व खिन्थु बोराइ बाथौ बे इसोर बे नेचारखौ हा दै बार अर अख्रांखौनो माने जोङो मा मोदाय हिसाबै सिबियो आरो बेयाव माबोरै सिबियो जे दिनै गुटि फिलसफिया बुंदों गुबुन फिलसफिया बुंदों जे हा दै बार अर अख्रांआवनो हाबना दङ बिनो भगबान जेनेबा आत्मायाव जोंनि आत्मायाव सियाव स्वयं भगबाना हाबना दोङो सिजौआ थिग बेबायदि माने बे जाबाय सैतनिक जानाय अर्थात सेतन सुथि थानाय हिसाबै थिग बाथौ धोरोमाबो बै जुदिও हा दै बार अरखाङाव मोदाय गैया बा इसोर गैया होनना बुङो खिन्थु बेयावनो हाबना दोङो बियो बाथ्राया ओरै जाहैबाय ना होमबा बाथौ माने पन्चतत्वनि जि बाथ्राखौ बुंनाय जादों बेनि तात्पर्य बाथौनि सोदोबनि जि तात्पर्यआ पन्चतत्व बा मोनबा गोथौ तत्व थाथौ जेरै हा दै बार अख्रांनि जिबा
बेयाव आसले हाया मा बुस्थु औ दैया मा बुस्थु बे नङाबा मा जागोन अख्रां नङाबा मा जागोन गुतै सर्बस्व बिनि तत्त्वफोरखौ मिथिनायानो बा तत्त्व बाथौ बे बाथौ आरो बे तत्त्वखौ सोर सृष्टि खालामदों बे हाखौ सोर सृष्टि खालामदों बे स्वयं सिजौआनो स्वयं भगबानानो बोराइ बाथौआनो बेनो बनायदों गतिके बिनि तत्त्व बुंनो थांनाय माने हा दै बार अख्रां स्वयं इसोरनि तत्त्व बुंनाय बिदिब्ला जेनेबा बाथौ धोरोमनि गेजेरजों इसोरनि थाथाय एबा इसोरादि दं बिनि जि मोन्दांथि बेखौ जोङो माबोरैहाय फिलिंस खालामनो हागोन एबा माबोरै मोनदांनो हागोन माने सानदांना मोननो हागोन आरो जेनेबा दा माने बे जिहेतु इसोरा बे हा दै बार अख्रांखौ सृष्टि खालामनानै बे गावनो निहित गावनो हाबसोना दं बेयाव बे हा दै बार अख्रांखौ सिबिबानो माने इसोरखौ सिबिनाय जायो खिन्थु मोनसे खोथा हा दै हिसाबै नङा बेयाव जे माबा मोनसे दोङो बेखौ लाफानानै बे हा दै बार अख्रांखौ लाफानानै इसोरखौ नागिरनो थांनानै नेचारखौ लानानै नेचारखौ सिबिनाय जायो गोबां मानसिफोरा सानो बा मोनसे धारना दङ जे इसोरनि महरखौ गोबाङा जेरै हिन्दु सान्थौ बायदिब्ला कालिनि महरा ओरै दुर्गानि महरा ओरै शिबनि महरा ओरै बिदि होनानै जेनेबा नुथाय महराव बिथांमोना सिबियो दा जों मिथिगौ जे बाथौ धोरोमाव इसोरा नुवाथारि दा बिनि सोमोन्दै मा बुंनो नागिरो किसुमान बिसोरनि बे जेनेबा हिन्दु फिलसफि मथेब्ला नुयोबासो फोथायनाय नुबासो फोथायनाय आरो माने बिसोरो नुजानानैसो माने माबानाय ओंखायनोथ' कृष्णखौ महर होदों इसोरो कृष्णखौ महर होदों बा इसोर होननानै माबा होदों आरो दा नुनानै फोथायनाय आरो नुयैजों फोथायनाय नुयैजों जों नुगासिनो जों बुंनो थाङोबा फिलसफि जोंनि बाथौ फिलसफिया बुङो नुगासिनो दोङो जोङो नै दंफाङावबो दोङो बिसायना नायबा नै हायावबो दोङो नै अन्थायावबो दोङो गासैयावबो दोङो कारन मानो होनना बुङोबा इसोरा सर्ब ब्यापक जेरावबो गोसारना दङ गतिके बिखौ माने इसोरखौ सिबिनाय महर नुलायनांगौनि बाथ्रा गैया आरो गथायावनो दों माथो गासैयावनो इसोरानो दंजोबो धोरोमनि हाबा मावनाया बे गोलाव समाव बेबायदि गोबां मोगा मोगि जाबोदोंमोन नामा जे माब्लाबा बाथौ धोरोमनि महरखौ नायनो बिलायनाय बा बाथौनि इसोरखौ नायनो बिलायनाय बिदि मोगा मोगिफोर जाबोदोंमोन नामा गुबुन धोरोमनि मानसिफ्रा आंखौ सोंनो एसे माबा जायो नामा खिन्थु आं माने आं सोंजायाखै आरो बिदि थारमाने सोंजायाखै आरो माइ खादारन किसुमान माबाफोर दं इसोरनि प्रसारफोर दं बुंनोबो इसोर उनाव जायोलै बिदों जायालै होनना बुङो बेजों हायालै गल जानाङो होनना बुङो माने बिसोर गावखौनो गाव जायो होनना बुङो आं मा बुंनो खिथा हाया आरो आं निजेनो दा जेनेबा बे बिलात लाथा बा संसारावहा बाथौ धोरोमनि सान्थौ बायदिब्ला मोनसे समाव जेबो गैयामोन लांदां लाथिख'मोन बार हा दै अर अख्रां जेब्ला सोरजिदोंमोन बिनि उनाव मानसि दुमसि सोरजिनायनि जि फिलसफि जेनेबा बाथौ फिलसफि बायदिब्ला संसाराव मानसि दुमसि जिब जुनार बोरै सोरजिजाखो आरो सोरजिग्राया सोर सोरजिखो बेखौ जोंनि बाथौ धोरोम मथेब्ला ओरैबायदि जे आफा बाथौ बोराइया स्वयं भगबाना शिव बोराइखौ शिव बोराइ होनना बुंबा स्वयं भगबानखौ बुंनाय जायो जायनो सिला बायदि सिउ साबना लांना थायो नोंनि माबाखौ जिउखौ आत्माखौ बेखौनो शिव बोराइबो होनो शिव लांनो हानायखाय दा बे हिसाबै शिव बोराइ होनना बुंनो थांनायाव स्वयं भगबानखौ बुजायनाय जायो शिव बोराइ होनना बुंनो थांनायाव बै एसे महर गैयै माबाखौबो बुजायो आरो दा जिहेतु स्वयं भगबाना सानबाय जे जोङो बा आङो माबायदि बे संसारखौ बे गासै माबा दानायनि उनाव हा दै बार अख्रां सोरजिनायनि उनाव माब्रै मा खालामनो हागौ बेखौ साननायनि उनाव बे शिव बोराइ
आरो सिबुरैखौ बिबान होनायसै। औ बिबान होनायाव दा बिसोर गोनो गोथो जाबाय जे जों माबायदि जिब जन्तु दानो, माबायदि दानो। दा बिसोरखौ ओरैबायदि आगा होबानि अर्थात माबा होबाय आरो जेनेबा मिथिसार होफैबाय आरो जे नोंसोर ओरैबायदि बनाय, बेखौ बनायनांगोन खिन्थु दन्दर सिं दन्दर बायदियाव दन्दर बायदियाव नोंसोर बनायनांगोन। बनायनानै नोंसोर माने महर मुस्रिखौ जेनेबा स्वयं भगबानानो खिन्थिबाय मोसौखौ ओरैबायदि बनाय, मानसिखौ ओरैबायदि बनाय, दाउखौ ओरैबायदि बनाय ओरै होननानै बनायनायाव बिसोरो हा आरो दै लानानै बै दन्दर सिङाव बनायबाय, महर होबाय आरो महर होबाय खिन्थु जिउ होनो हायाखिसै। बिदिनो गासै माने सिख्लायनिफ्राय जेसेबां बे नुथाय मुलुगाव दङ मैदेरसिम बे गासैखौबो दानाय जाबाय। खिन्थु बहु बोसोर जाबाय बे दन्दरखौ खोबथेनाबो दोननो खिन्थादोंमोन स्वयं भगबाना जे खोबथेना दोन, बेखौ बन्द' खालामना दोन, हाजोंनो बन्द' खालामनानै। दा उनाव नायैसै गैया। मा जानायसै सानसे बै सिबुराया फैबाय, फैनानै नायबाय जायाखै दाबो माने खुनु जिउ हाबाखै। उनाव थाङै थाङै हिन्जावाबो फैफ्लांबाय आरो सिबुरैयाबो फैबाय आरो। दा बेबोथ' हाजार बुंबाबो हिन्जाव मानसिनि लब, नायनो लुगैनो हाथारलिया माबायदि बेफोरलाय माबागोन होननानै सेतना फैगोन, जिउ हाबनानै माबायदि सेतना फैगोन बेखौ नायनो लुगैथारनायाव बे उब्लाथारबाय आरो माबाखौ जेनेबा हाखौ सिफायबा उनाव गासैबो बुंबाय जिब जन्थुफोरा आंनो बायदिसिना जाग्रा बायदिसिना नांगौ ओरै जाहैबाय आरो नांगौ आंनो आमुक नांगौ तामुक नांगौ ओरै होनो जेनेबा जानाय उखैसोदों आमुकदों होननानै। दा बे हिसाबाव बियो उनाव माबायाथ' गोनो गोथो जाबाय जे मा होबावगोन आं दा इसोरनो जानो, जिउ मोनखांनायनि उनाव भगबाना फैबाय, स्वयं भगबाना जे बोराइ बाथौआ जे आदसा जियानो जा, बोराइ बाथौ माने सिबराय, बेखौबो भगबान होनना हमबाय आं, भगबान दा बे फैबाय, फैनायावनो नोंथ' आं गैयैयावनो बेखौ खुलिना नायबायब्ला नों बिसोरनि थाखाय भरन पोषण अर्थात जानाय लोंहोनाय गासै नों बिबानखौ लानांसिगोन। आरो गर्भनि जिबा नों जिबा खस्थ' मोननांगौ नोंसो मोनगोन, नोंसो जोनोम होबाय, हिन्जाव मानसियासो जोनोम होयो। गतिके नों माने जोफोरासो जोनोम होयो, मा बुन्दिफोरासो माने माबायो जोनोम होयो। बे हिसाबै नों मानसि हिसाबै नोंबो जिहेथु जोनोम लानाय समायाव नोंसोरनि हारिया माने हारिया गथै खस्थ'खौ लानांगोन आरो नोंसोरनो माने फेदेरनांगोन, फोलावनांगोन ओरै होननानै मोनसे माबा होनायसै आरो बानि होनायसै आरो। दा बे हिसाबै उनाव आरो माने हेगारना होबायना गासै फारा फारि थांबाय, मोसौफोरा गांसो जाहैबाय, माबा जाहैबाय, ओरैबायदि जानांगौबो जाहैबाय आरो बे समाव। बेबायदिनो माने जिब सृष्टि खालामदों आरो जोंनि बाथौ फिल'सफि बायदिब्ला। बेनि उनाव बै समनि आरो आथिखालनि जेनेबा गिबि जागायनायनिफ्राय आथिखालसिम बाथौ धोरोमनि जि सिबिनाय खान्थिफोर, बिनि सोलाय सोल'नि बागै माबाफोर बुंनो लुबैयो नामा? सोलाय सोल'आथ' जादों जानायालाय, खिन्थु एसे माबादों दा बहुदखौ सोलायनो लुगैदों, खिन्थु आंनि फिल'सफिबा खायसेखौ सोलायालाबासिनो दोननाया मोजां। खिन्थु बहुद खोथाव सोलायदों। माब्रै होनना बुंबा हमना ला दिनै गोथैसिखौ खामदौनाङा, दानि मानसिफोरा बुंनो नागिरो गोथैया खामजायो नामा, बेबायदि खोथाया नंगौ, गोथैया खामजाया। खिन्थु जों मिथिनानैबो दौमानो जा मोनसे किसुमान पिकुलियारिटि माबा मोनसे थानांगोन आरो जेबा बिखेखत्व थानांगोन जे जों बेखौ मिथियो खिन्थु जायो। बेयाव बहुद बाथ्रा दङ दिसुन जे जों मानो जायो बे लास्ट ममेन्टआव बेखौ बिदाय होनाय समायाव जों जे बेनो मोनसे अननाय माबानाय बे हिसाबै जों ओरैनो दौनाय आरिखौ खिथिनानै निजिनि कालसारखौ बासायनो थाखाय
दा आंखौनो बहुदा बुंदों बुंनायालाय जे मानो बेखौलाय दोनबावनांगौलै नोंसोर फोसाबदो होननानै बेयाव बाथ्रा दङ गासैबो जुदि फोसाबजोबोबा बेयाव जेबो थानाय नङा मोजां खालामनो मावजि बायदि जाहैगोन मेगन माबाफोरा काजल आइब्रु बायदिसिना लानायावनो जेरै महरासो सोलायगोन गतिके बेखौबो दोननांगोन अरिजिनेलिटि लाखिनो थाखाय होननानै आं बुङो। आच्चा बे समावहा जेनेबा गोबाव सम बाथौ धोरोमनि खामानि मावबोबाय दा बे बुब्लियावहा बाथौ धोरोम आफाद आरो सिबियारिफोरखौ माबायदि माबाफोर बुंनो लुबैयो नामा माबायदि जाजानायखौ लुबैबावो आरो जेनेबा दा आफाद हिसाबै माबायदि जानाया मोजां आरो सिबियारि हिसाबै जों माबायदि जानाया मोजां मोनसे धोरोमखौ लाखिनो थाङोब्ला जोङो सत्यबादि जानांगोन गोथारखौ रैखा खालामथारनांगौ जोङो आगोलनिफ्रायनो बर' हारिया बाथौ धोरोमारिफ्रा गोथार बे सोदोबखौ लानानैनो थांना फैदों गोथार चन्द्र बावजानि खोथाखौबो नाहर बे गोथारथिखौनो माने बिसनानै मोनसिं सिं बोराया फैनो गोनां जादों जोंहा दिनै बुंनो थाङोबा गोथारखौ पुजारि होनना बुङो गोथारखौ पुजारिब्ला स्वयं इसोरानो गोथारखौ फुजिनाय माने स्वयं इसोरखौ फुजिनाय गतिके दिनैनि मानसिया जुदि गोथार जायोब्ला कुनु पध्य माने हामा जानाय नङा आरो जोंनि समाजाव कुनु पध्य गाज्रिया फैनाय नङा गतिके गोथारखौ जों सिबिनो एकदम माबाथारनांगोन आरो गोथार मिन्स बहुत बाथ्रा दङ देसुन बेयाव दा बेखौ जों खदाय माने माबानो रक्षना बेक्षना होनानै जों लाबोनांगोन आरो दा खिन्थु जोंनियाव नुदों मा बे गोथारथिखौ खोब माने सेदेलि बेदेलि नालाय नाथाय खालामदों दा बेनि कारणे जोंनियाव बुंनो थाङोबा दानि समाजाव बाथौआव थाङालाबासिनो बायदिसिना खामानियाव बेस्थ' थायो जों नंगौ खादोंमोन जे मंगलबारै थांथारनांगौ खिन्थु दा नुदों मंगलबारै थांनायनि जायगायाव बेलेगावसो बेस्थ' थानाय नुयो आरो दा बेफोराव एसे दुखु नाङो आरो जों माने जों आगोलाव माबानाय हिसाबै माबानो हायाखै होननानै आरो दा बे हिसाबैबा खिन्थु एसे दोरगोन आरो लोगोसे जोङो बे मानसिफोरखौ बे दानि मानसिफोरखौ बेस्थ' लाखिनो थाखाय जों किसुमान माबाखौबो आं सोर बे सोदोबखौ बेखौ सिनायनो आत्माखौ जों सिनायहोनांगोन होमबानो ओइ बे माबाया गोथारथिखौ बासायनायाव सहज जायो नों निजेखौनो मिथियाबा मा आत्मा बिलाय सिगां गावखौ मिथिगोन गावखौ मिथिहोग्रो बे मिथिहोब्लानो जोंनि बै नांगौ बुस्थुआ थागोन भद्रतानिफ्राय माबानिफ्राय आखल आखुनिफ्राय सब माने मोजाङाव फैगोन बिदिबा लाइमोनफोरखौ मा बुंनो लुबैदों होमबा जाखांबोनाय लाइमोनफोरा नंगौ बे माने जातिनि मोनसे शक्ति बे लाइमोनफोरानो गासै फोसाबजोबनोबो हागौ माबानो हागौ खिन्थु बे गासै लाइमोना जे माबागोन खुस्त ब्रेननि बेबो नङा नाथाय खुस्त ब्रेननिबो नङा गतिके बेयाव जों किसुमान माबाखौ खौसेथि बा खोब गुरा खालामब्ला लाइमोन अबस्थायाव खालामनांगौ होमबासो बे धोरोमा बासिगोन आच्चा बे समाव जोङो आबौजों गोबां सावरायबाय जों बाथौ बिबुंसारनि जानानै आरो फिन इयुनाव जों आबौखौ लोगो मोनफिनबावगोन गोलाव आयु हास्थायनानै दिनैनि बे जोंनि मंगलबार साननि जोंहा बाथौ धोरोमनि बोसोन फोरमायथिनाय बे हाबाफारियाव आबौखौ लोगो मोनना जों जोबोद गोजोनबाय आबौखौ फिन खुलुमफिननानै जों दिनै बिदाय लाबाय